दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गलाघाट जिल्ला कमिटि बेनि 40थि बोसोरसालिया जथुमाया मैयानिफ्राय बे रंजालि नगर जयन्तीफ्राव सानथामनि हाबाफारिजों जागासिनो दङ। बेनि दिनै नैथि सानाव आङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा मोनसे बाहाय गायसननायनि मोनसे राहा खालामना होदोंमोन। मानो होनोब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो सासे मावथिमोन। 1989 मायथाइयाव जोङो बाहाय गिबि दुलाराय बर' फरायसा आफादा बे दखरायाव जोनोम जादोंमोन आरो बेयाव आङो मोनसे बिबानगिरि हिसाबै दंमोन। बेनिफ्रायनो जों बड'फानि खोथाखौ मिथियोमोन। बड'फाखौ आङो मोगथाङाव बिदि लोगो मोननायनि बरादा आंहा जायाखैमोन। अब्लाबो जेब्ला बिथाङा रुंसारि जाबाय, मुंख्लं जालांबाय, बेनि उननि समनिफ्रायनो बिथांनि सान्थौ, बिथांनि मावनाय सानस्रिनि सायाव जोंहा मोनथिनो लुबैनाया बिराद हांखुर जाबाय थादोंमोन आरो बिदिनो जों जेसेखिनिखौ हायो गुबुन गुबुन बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो जों नाजादोंमोन। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बे जिहेतु धनसिरि साब डिभिजननि बा गलाघाट जिल्लानि उरियामघाट रेंमा ओनसोल, बे ओनसोला आसाम नागालेण्ड सिमाजों नांजाबनाय मोनसे जायगा आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा बुंनो थाङोब्ला बै समाव बड'लेण्ड सोमावसारग्रा बेयो मोनसे हान्जा, बेयो माने सिंनि हान्जा, हाथियार लाग्रा हान्जा बिदि नोजोरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो सानोमोन आरो बेयाव गाहायै निउट्रेल फर्स हिसाबै जितु आसाम नागालेण्ड बर्डाराव CRPF बा आसाम राइफल्स दङमोन बा पुलिस मिलिटारि, बिथांमोनाबो बे नोजोरजों नायोमोन। बेनि थाखायनो जोङो एबसुखौ दैदेननो गोबां खस्थ' जायोमोन। अब्लाबो जोङो बड'फाया जेब्ला मुंख्लं जालांबाय बा रुंसारि जालांबाय, बेनि उननि समनिफ्रायनो जितु 1 मे बिथांनि थैनाय सानखौ जोङो बे ओनसोलाव माने खुंनो नाजाबोबाय थादोंमोन। बेनिफ्रायनो आंनि मोनसे सिमां दंमोन, आंनि गोसोनि साननाय दंमोन जे बड'फानि मुसुखाखौ जों बे उरियामघाट रेंमा ओनसोलनि रंजालि नगराव गाहाय थावनियाव जों बोरै गायसननो हायो। नाथाय गोबां नाजानायनि गेजेरजों, साननायनि गेजेरजों मोगथां महर होनो हायाखैमोन। दा आङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि सासे मावफुं सोद्रोमा जानानै आंनि गोसोआ बेनि सायाव मोनसे हांखुर जाबोदों, जे लुबैनाय फैबोदों बड'फानि मुसुखाखौ आं जेरैखि जाया मानो बेयाव गायसननांगौ। आरो बे गलाघाट जिल्ला एबसुनि 40थि बोसोरसालिया जथुमाजोंनो आं लोब्बा लानानै मोनसे जारिमिनारि सान जानानै थाथों होननानै आं बेखौ गायसनदों। आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा जिहेतु बे फरायसा आफादनि थान्दै मेलाव अबजारभार हिसाबै बिथाङा नुजाफैखागोन जेब्ला बिथांनि आखाइजोंनो बेखेवनायनि बाथ्राखौ आं सानदोंमोन। बिदिनो जिल्ला आफादजों रायज्लायनानै दिनै बिथांखौ बेखेवना होनाय जाबाय। आरो बेनि थाखाय आंनि गोसोनि बा आंनि जिउआव साननाय मोनसे सिमाङा फिसाब्लाबो दिनै मोगथां महर मोनबोबाय होननानै आं गावखौनो बुंनानै लुबैयो। आरो बेनि लोगोसे आङो खोथा होदों, आं गोसोआव सानबोनाय दङ जे बर' कसारि गावहायुङारि खुंथायावबो आं बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां चिफ बा जोंनि काउन्सिल जथुमायाव आं रायज्लायदों। जोंनि BKWC बा बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मिरु थावनिफोराव जों बड'फानि मुसुखा गायसननायनि जोङो मोनसे थांखि लानो नांगौ होननानै। आरो बे थांखिया निस्सय महर मोनगोन। आरो अब्लाबो आङो दाबो सानबोनाय दङ, बेनि थाखायनो धनसिरि हालामाव थानाय धुपगुरियाव जितु नामबर आनसलिक एबसुनि गाहाय मावख' दङ, आं बाहाय देग्लाय बिथांमोननि मावख'खौ बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि अनसुंथाइजों लुनानै होगोन। बेनि लोगोसे बे बड'फानि मुसुखाखौबो आं बाहाय मोनसे गायसननायनि बाथ्राखौ आं सानदों, बेखौ आं मावफुंगोन। अब्ला आंनि मोनसे आरो सिमाङा आवगायबावगोन होननानै आं सानदों। बिदिनो गुबुन गुबुन समफोरावबो बिथांनि सानसु सानस्रिखौ जोंनि गोदान जोलैया जाहाथे मिथिनो लुबैनाय फैयो, मिथिनो हायो। जोङो मालाबा लेखा फरायनानै, मालाबा बबेबा मिडियाफोराव नायनानै जोङो मिथिनो थायोब्लाबो आं सानो बाहायलु भाबै प्रेक्टिकेलि जुदि बे मुवाफोरखौ नुयोब्ला, खाथियाव मोनदाङोब्ला आं सानो गोसोआ लुबैनाया बारा फैयो आरो मिथिसिननाया गोरलै जायो होननानै आं सानो। बेनिखायनो जों बिजाब फरायनाय, बबेनिफ्रायबा मिथिनायनि अनगायैबो सोरनिबा बिबुंथिनिफ्राय मिथिनायनि अनगायैबो मुसुखाया थाथारोब्ला जों सानो बेनि जायगानि मानसिफ्रा, साधारन मानसिफ्राबो, सरासनस्रा सुबुङाबो गोसोआव सोंनाय फैगोन, बे आसलते मानि थाखाय बिथांखौ फुजिसिनो, मानि थाखाय बे मुसुखाखौ नांगौ जायो। बेफोर सोंथिया फैयोब्ला बिनि माने मिथिनायाव बा धोरोमनि बुंफोरथिया बा मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन होननानै गोरलैयै आं सानो। आं आसा खालामो बड'फानि सानथौ सानस्रिखौ जों जायफोरा इयुन जोलै बा जों दिनै दङ गुबुन गुबुन बिबानाव, बयबो
बिथांनि साननायफोरखौ मोगथां महर होनो थालांनाय खामानिफोरखौ मावनो जोङो बयबो खौसे जानो नांगोन बेनि थाखाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय।